हेलो गाइस, आं दिननाथ बसुमतारी। दायो आं चिरां डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार काजलगाव बाजार एरियायाव दङ। दिनै रबिबार काजलगाव बाजारा जायो। दिनै आं आंनि ब्लग भिडिअजों काजलगाव बाजारखौ गासिबो दिन्थिनो नाजागोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज शेयार आरो साबस्क्राइब खालाम। आंनि ब्लग भिडिअजों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। कमला बेरे फुजानि सानसुसो जानांगोन बेखौ। कम्बल सम्बल नाथुर गोरान सिबिं दाउखौबो फानामोन बैसोसो फानोमोन। ओरैबो दं बाजारा। एंखुर हालदै इरि मैगं बाजार। बेदर लायनोसै ओरैजाय ना। नाथुर गोरान सामब्राम गुफुर हाइजें कमला आपेल आंगुर डालिम। আপনাকে পঞ্জিকা দেখতে হয় না। দীর্ঘদিন ওই বাপের বাতে কষ্ট পাচ্ছেন। 10 বছর আগে চোট বা আঘাত হয়েছেন। বাড়ি কাজ করতে গিয়ে নষ্ট লেগেছে। সামব্রাম সবাই গোরান माबा मोनसे वाजार होना दोननोलै मा वाजार खोलाहा मैगं बाजार गोजा। मैगं बाजार बियो नायनो हागोन नोंथांमोनहा। मैगं बाजार ओरै फान्थाव फुलकपि टमेट' ना ना आइडिया करा ना सिगां बुस्थु होयो बैग्रि आसार ना। ओरै फुलि फानो बहाय फुल बिफां। ओरै गासिबो मैगं बाजार। फैदो मागुर सिंगिलाय एम्फौआ बेसेबां बियो? 80,000। 80 फवा। बेलाय केजि बेसेबां बे? बियो बे बेसेबां सिंगिया? आच्छा। नों लाफायालाय? लाफाया सिंगिया मोजां। ओरै बान्दा कफि दं। जाबाय बे मैथा लागोनब्रा फै। हालदै ओरै सुदों मादैमोना। थारुन इरि हाइजें मैगं बाजार गोजा आरो।
हामसै फुरा फोथारावनो मैगं बाजार बानायो गासिबो मैगं बाजार बियो ओरै हारिकेन इरि अमा फिसा बाजार नैबे फोरथो सासेया बाबाय अमा बाजार बेसेबां बे मादै बुन्दा ना मा बिलाय आं लाङा सोंदोंसो दामखौसो ओरै मासुवा बाजार गोजा नै बियो ना मासुवा हालदै इरिबो दं सबाय मैगं बाजार मिक्सारसो ओरैजाय बाजारा सामब्राम इरि दाउ बयलार ओरै फुरा दाउ बयलार बाजार दाउ लकेल अमा बाजार लालाय आं अमा सोनो ना बाजार ना बे ना बाजारखौ बरिया नुयो केजिखौथ' कमलकाट itu अच्छा मैं नालागे मैं वीडियो कॉल आसा ना बाजार की जगह इसलिए ना बाजार
ओरै गस्ला बाजार जाबाय गस्ला बाजार गस्ला साफा गस्ला बाजार ओरैबो गस्ला बाजार बेल जुता बेग एरि बाजार बे गहेनाफोरनि ओरैजाय दख'ना फानो दख'ना बाजार ओरैनो जेखाइ खबाइ खादा दुलि सान्द्रि ओरैजाय बेखौ मोनजोबनो हागोन नोंथांमोनहाबो नांगौबा लांफैनो हागोन ओरैजाय उवाल गायहेन ओरैबो दं उवाल गायहेन ओरै जे दुरुं गासिखौबो मोनो ओमफ्राय ओरै सिखा रुवा सिखा फालदांगा खुख्रि गासिखौबो नायनो हागोन नोंथांमोन ओरै गासिबो दंजोबो सिखा एरिनि बाल्टिं बुल्टिं साफा बर्तनफोरनि बे ओरैजाय बालिस लेबेरि नै फालेंफोरनि माबा माबिफोरखौ मोनगोन ओरैजाय गद्रेज सियार ओरै मोनजोबनो हागोन एबार ओरै हाबनोसै ओरै बस्ता एरि फानो बे माइ बाजार सबाय सिबिं गासिबो फानफैयो बेवहाय माइ बाजार ओरै फालें बाजार लोगोफोरनि फालेंखौ बायफैनो हागोन नोंथांमोना काजलगाव रबिबार बाजाराव साफा दामि दामि फालें मेरला फालें ओरैजाय
ओरैबो अपसनेल माल अपसन माल बे गस्लाफोर गस्ला लंपेन्ट बेखौबो नायनो हागोन नोंथांमोनहा ओरै साइकेल स्टेन्ड दं ओरै बाइक पार्किं ओरै बाइक पार्किं नै बेनो